झलक शरूफी श्रीवल्ली नैना तो लोगोफोर इउटुबाव फेमास जाना सोर गोसो जाया नाय जोंहा आबैमोनाबो दख'ना बोखो मोसालायबाय आयु बिदिसो जानांगौ रा ना लोगोफोर तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी तेरी झलक शरूफ ओह माय गॉड तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना मदक तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना नै जोंहा आदायाबो हिन्जाव जानो गोसो दंमोन खोमा ब्लाउस बायदो बोखोलायनानै मोसास्रोलायदों मालाय जाबाय आदा जाबाय मोसानांला ब्लाउसआ मोजाङै खोबथेनानै ला नङाबा मायाबा ओंखारलांजोबगोन दा मदक बर्फी तेरी झलक शरूफी श्रीवल्ली सोरजि बसुमतारी इउसि बायनो फैसा हरदो पाबजिखौ रयेल पास खालामना हरदो आब' आयौ गथ' पाबजि गेले माथा साथा गाज्रि जाजोबगोन मिथिबाय ओह माय गॉड वाव देनाङो नोंनि लोगोफोरा दामि गस्ला गानबा एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दामि जाग्रा रेस्टुरेन्टफोराव जाहैबा 5 स्टार हटेलाव थाहैबा गिदिंबा मेगन दास ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी आयु मादैमोन बाजैमोन इउ हानि सिंजों डेन्स मारे माथो नोंसोरलाय आयु तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना नायदो लोगोफोर नाय जोंहा बाजैया आथिं आखाइ मानला जोबथारबाय खोमा आयु माबा दख'नाखौ बोखो आं मोसालायथारबाय आयु तेरी झलक शरूफी श्रीवल्ली नैना मारो मुझे मारो नहीं ये मजाक तो गाइस नोंथांमोना आंनि फावनि भिडिअ क्लिपखौ माबायदि नुखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर अननानै नोंथांमोना आंनि इउटुब फाग्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेखिनियानोसै